नामा जाहैबाय सामथाइबारि ग्रेटार सामथाइबारि होनना मिथियो आरो NH 27 आव नांजाबफानाय ओमफ्राय बे एनआरएल पेट्रल पाम्पजों नांजाबनाय बेखौ बयबो होनबा बे एनआरएल पेट्रल पाम्पजों बयबो बांसिन मिथियो आरो आगोलनिफ्राय दंखानाय नालाय दा जों ओमफ्राय नार्सारि खालामदों 2018निफ्राय 2018 जों नार्सारि खालामगासिनो दं ओमफ्राय जों बोसोरनैसो जाबाय बे दाबा जों एडमिसन खालामदों आरो दा एसे रेसपन्सा मोजां मानसिफ्रा फैयो आरो बिफां लाइफाङाथ' एसे साननांगौआ होननांगौआ एसे मुस्किलानो जायो थारमाने इनडोर आउटडोर लकेल बिफां मेरला थायो आरो आरो जोंनि माखासे जोंनाव लकेल बिफां थायो जेनेबा गाम्बारि साल बायदिसिना बिबारनिफ्राय लानानै बिबारफ्रा जेनेबा नों दा सिजोन हिसाबै गेन्दा थायो पिटुनिया थायो बे गासैबो लकेलाव जानाय आरो माखासे बायरानिफ्राय फैयो जेनेबा पुनेनिफ्राय चाइनानिफ्राय फैयो आरो पुने जानानै आरो बेफोरबायदि जायो आरो HRM होनना बुङो आरो हरिमोहन होनना बुङो आरो हरिमोहन होनना बुङो HRM थारमाने बे थारमाने साइन्टिस्टफ्रा मोनसे गोदान दिहुनदों थारमाने जेनेबा आपेला गुसु जायगायाव थायोमोन आरो दा बेखौ दा मोनसे गुदुं जायगायावबो थायग्रा मोनसे आपेल दिहुनदों आरो बे नंगौ आरो थायो जोंनावबो थायो दा आपेला मोजां जों गायनो हायोबा आरो ओमफ्राय बे थाइजौआ जेनेबा 12 मास थायग्रा होनना बुङो आरो बे थारमाने बोसोराव माबा सोलिबाय थायो आरो बोसोरसे बिफां माबा बिबार होबाय थायो आरो बोसोरसे मोनसे सिजन थांबाथाय आरो मोनसे सिजन फैलाय बे हरिमन एपोलखौ माने गायजेननिफ्राय लानानै खय बोसोरसोनि लागै उनावहाय बोसोरनिफ्राय बोसोरथाम थाइजौआ केयार खालामनायनि सायाव थाइजौआव बिदिनो ना माने गासिबो बुस्थुआ एसे केयार खालामनांगौ जायो केयार खालामनांगौ जायो गायनानै दोनबानो जाया आरो एसे हासार होनांगौ एसे दै रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि रेसपन्स मोनदों रेसपन्स गाज्रि नङा मोजां ना दे ओमफ्राय जोंनाव मोनसे प्लास पइन्ट दं माने दावा ओमफ्राय नार्सारि एखेल' मोननैखौ मोजां मोनो नालाय बांसिन दे